बे गौथुमजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो जार्नालिस्ट बा खौरांगिरिफ्रा साफा साफा इथिक्स मीडियानि जिखिनि इथिक्स जार्नालिस्टनि जे इथिक्स जार्नालिज्मनि जिखिनि बाथ्राफोर बे बाथ्राखौ निश्चय सोलोंनानै लागोन आरो बेथ' गोबाङानो बिनि ओरिएन्टेसन मोनखाबाय आरो बे ओरिएन्टेसना निश्चय जोंनो नांगौ मानोना जार्नालिस्ट होननाय लोगो लोगो बिहा गावनि सोरबा बुंनायखौल' फोसावनाय माबा जाथायखौल' फोरमायहरनाय बे निश्चय नङा बेयाव गावनो गाव सोरबाया मा बुंदों बेखौबो नों पजिटिभ दिगैबो लांनो हायो आरो बेखौ नेगेटिभ दिगैबो लांनो हायो जिथु खौरांनि गुबै खामानियानो जाहैबाय समाजनि गाज्रिखौ फोसाबनाय बेयाव समाजखान्थि रांखान्थि बिथिङाव हारिमु बिथिङाव जोंनि जे दोरों बेनि माबा मोनसे दिनैहाय गुनजेर सुनो नागिरदों गुन हरनो नागिरदों दा बैफोर बाथ्राफोरखौबो दिनै समाजनि गेजेराव लाबोनानै बोरलानानै होनाय बे खामानिया खौरांगिरिफोरनि बेखायनो गावहानो मोनसे लिरनाय मोनसे टेकनिकबो थानांगोन बेयाव सोदोब बाहायनाय मोनसे सोदोबानो बोरैबा माबा मोनसे जोबोद गाव गावनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनायबो लाबोनो हायो आरो मोनसेबावा बेबो जे दिनैहाय जोंहा थुनलाइ दङ जोंनि लिटारेचारा दिनैहाय नोङो साहित्य एकाडेमि मोनहैनो हाबाय बे रावा दिनैहाय 8th शिड्यूलाव हाबबाय बे रावा दिनैहाय आसामाव लोगो सरकारि राव जाबाय दिनैहाय संसदाव ओरैहाय एसेम्ब्लियाव गावनि बिमा रावजों बुंनो हानाय जोंनि हारिया बे मोनथाया जों मोनबाय गावहानो असे बेहा स्क्रिप्ट दंखायो बे स्क्रिप्टखौ दिनै बाहायनायाबो जों साफ्रोमनि निश्चय बिबान बेखौ जोङो बाहायनो नांगोन मानोना जों बेखौ गनायबाय स्क्रिप्टखौ आरो बे स्क्रिप्टखौ गनायनानै बेजोंनो दिनै थुनलाइया जौगानानै इउनिभार्सिटि लेभेल मोनहैबाय बेजोंनो दिनै बिजिरसंनो हाबाय जों रिसार्चबो खालामनो हाबाय बेखायनो जोंनि खौरांगिरिफ्रा बे बेलायाव एसे सांग्रां जानाया मोजां जागोन जोङो साफ्रोमबो आथिखालाव जों केमेरा होननानै बुङोबा आलादायै केमेरा जों बायनानै आखायाव लालिया जोंनि मबाइल हेन्डसेटनि गेजेरजोंनो जोङो खौरांफोरखौ बुथुमो बेखौ जोङो भिडिअ खालामो दा बे बेलायाव जोङो निश्चय रावखौ बाहायनायाव आरो गावहानो मोनसे जे हांखो जों दिनै गनायनानै लाबाय बेखौ जोङो मोजाङैनो बाहायलांनांगोन मानोना नोंथांमोना समाजनि गाज्रिखौ समाजनि सानसुमै सुबुंफोरनो जाखांबोनाय लाइमोनफोरनो बेबायदि जानाङा मोजांसो जानांगौ बेखौ जुदि फोरमायदोंब्ला जोंनि खौरांगिरिफ्रा हांखो बाहायनायावबो जों सांग्रां जानाया मोजां होननानै आं सानो मानोना मोनसे हारिया थांनानै थायो होनबा बिनि राव आरो हारिमुआव दिनै रावखौ फोथांनानै लाखिनाय जोंहा थुनलाइ दङ आरो बे थुनलाइया जोंना बिराद गोजौसिम सौहैबाय दिनै साहित्य एकाडेमि बान्था मोनबाय बे हारिनि रावखौ लिरनो जोंहा दिनैहाय नोङो हांखो दंखायो जेला बेयाव इजोमनि बाथ्रा फैदों इजोम दिनै बर'नि खौरांगिरि होननानै बुंबाय जेला इजोमनि बाथ्रा फैदों माहारियारि बादनि बाथ्रा फैदों बेयाव माहारियारि बाद होननाय लोगो लोगोनो नोंनि गाननाय जोमनाय आसार आखु जानाय लोंनाय दानाय लुनाय जि दङ बे गासैखौबो लाजोबनानै आसार जोंनि माहारि बादा जायो आरो बेयाव नोंनि हांखोआबो फैफादों दिनै हांखोआबो मानोना बेखौ जोङो दिनै देबनारि हांखोखौ हारिया दिनै गनायनानै लाबाय थुनलाइ आफादा गनायनानै लाबाय बेजोंनो जोंनि थुनलाइया दिनै इउनिभार्सिटि लेभेल मोनबाय इउनिभार्सिटि लेभेलाव दिनै मास्टार डिग्री जों क्लियार खालामनो हाबाय रिसार्च वर्क जों खालामनो हाबाय
दा होनबा बै हांखो बाहायनायाबो बिराद मोनसे सिरियास मेटार आं खावलायदों जोंनि डिजिटेल खौरांगिरि नोंथांमोनखौ नोंथांमोनहा बे जोंनि देबनागरि जे स्क्रिप्ट बे स्क्रिप्टखौ जाहाथे बाहायो मालायखौ जेरै गोनां गोरोन्थिखौ नोंथांमोना खौरांनि गेजेरजों फोसावदों जेला नोंथाङाबो जाहाथे सावरायजानाय जाया हारिनि थामोनथा सिनायथि रैखाथि जौगानाय फुवारनाय फेदेरनाय बिनि दायित्वआ खौरांगिरिफोरनि सायावबो सोरबा समाज दैदेनगिरि सोरबा हारिनि दैदेनगिरि सोरबा राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोननिल' नङा मानोना मेडियाया दिनैहाय मा होनदों ब्रैथि खुन्थिया होननानै बुंदों मोनसे हारि मोनसे समाज मोनसे हारि मोनसे हादोरखौ सुंथानायाव मेडियाया जोंना 4 पिलार दा 4 पिलार बा बे पिलारा नोङो माराम जानो मोननाय नङा बे पिलारा नोङो रास्टिं जानो मोननाय नङा बे पिलारा नोङो गुन हरनो मोननाय नङा आरो बे पिलारखौ गोग्गोयै गोजोङै खोमथायै लाखिनांगौ जायोबा बेयाव थानाय साफ्रोमबो सुबुङा बै बाथ्राखौ बुजिनांगोन बेखायनो डिजिटेल खौरांगिरि होननानै बुंनाय लोगो लोगोनो जेबो नोङो रुल्सजों जेबो मोनसे आयेनजों नोंखौ खाबथानानै दोननो हायाखै दिनै समाव बेबायदि जेबो रुल्स बाइन्डिं मोनसे रुल्स गैया नाथाय दहाय बुंखाबाय प्रिन्ट मिडिया इलेक्ट्रनिक्स मिडिया बै मिडियाफ्रा मोनसे थिखानाय आयेन दङ बे आयेनखौ बारनानै बिथांमोना थांनो हाया नाथाय डिजिटेल होननाय लोगो लोगो दासिम भारत सरकारा जोंनि इन्डियायाव भारतआव बेखौ मोनसे आयेन दिनैबो बानायनो हायाखै दासिम बिनि रनसायथ'नाय जायाखै दा बिदि होननानै जों इथिक्सखौ बावबा जानाय नङा नैतिकताखौ बावबा जानाय नङा नोंनि नैतिकताया मा बेखायनो दिनै जिथु लाइमोनफोर सेंग्रा जालियाफोर आरो सेंग्रा जालिया जे खामानिखौ मावनो लायो बुहुमनि जारिमिना खोन्थायो जे बै मावनो लानाय हाबाखौ बिथांमोना मावफुंनानैसो दिन्थिबोदों जेननायनि बाथ्रा गैया बेखायनो नेसनेलिज्म माहारियारि बाद बे माहारियारि बादखौ नोङो खर'आव सोनानै लाग्रोनांगोन गिबियावनो आरो बेखौ जेब्ला सोनानै लानो हागोन जेबो गेना गोरोन्थिखौ नों गनायनाय नङा नंखाय बाथ्राखौ नों गनायनाय नङा मानोना खौरांगिरिफोरनि गेजेराव नोंनि खौरां फोसावनायाव फिक्सन लिरनाय बायदि लिरबा जानाय नङा फिक्सन बेयाव फिक्सननि बाथ्रा गैया खौरांगिरियाव थार बाथ्रा सैथो बाथ्रा समाजाव गाज्रि इम्पेक्ट गोलैगोन बेखौ जों फोसाबनांगौ सरकारि मावनाय हाबाफारिया रायजोनि थाखाय मोजां जायाखै रायजोआ मा लुबैदों बेखौ फोरमायनाय सरकारा मा मावनो लादों बेखौ फोरमायनाय आरो बेजों जोंनि समाज बेबस्था हारि ओनसोल जौगानाय लाइमोनफोरनि मोजांनि थाखाय बे बाथ्राफोरखौ फोसावनाया जोबोद दरकार जादों दिनैहाय बर'फोरनि बाथ्रा बुङोब्ला दासो जोंनि खना खनलायाव जानाय माखासे जाथायफोर बिजाथायफोर जोंनि हारिया गेजेराव गोबां माखासे मोजां खामानिफोर मावदों जायफ्रा दिनै खौरां बिजोङाव फैयाखै बुहुमा मोनथियाखै नसुंनि सोरबाया खोनायाखै बेखौ दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो फोसावनानै मोनथिहोदों गाज्रिखौ फोसाबनायनि मोजांखौ बजबनानै लानायनि बे मोनसे सुजुगा दिनै डिजिटेल मिडिया फैनाय लोगो लोगो बेखौ जोङो मोननो हादों बेखायनो डिजिटेल मिडियानि डिजिटेल बे गौथुमनि साफ्रोमबो जोंनि जार्नालिस्टफ्रा सासे गावनो गाव राफोद होननाय लोगो लोगो बे फारफ्रोम बिथिङाव राफोद गावनि माहारिबादनि सायाव गावनि साननाय हनाय बेनि सायाव बै बाथ्राफोरखौ जोङो निस्सय जोङो साननानै नायनांगोन मानोना आरो मोनसेया जाहैबाय खौरांगिरि होननाय लोगो लोगो बेयो माने बिबारनि एम नङा नङा बेयो बिबारनि एम नङा माने बिनि लामाया बिराद स्लिम नङा खौरांगिरिफोरनियाव बेयाव गोबां हेंथा हेंसि फैगोन मालाबा सैथो बाथ्राखौबो नोङो फोरमायनो हायाबो जानो हागौ मोनसे प्रेसार फैनो हागौ गोबां बिथिंनि मालाबा
दा बेखौ नों बोरै अभारकाम खालामो दा बै बाथ्राफ्राबो बेखौ नुहुरखा खोनाखानो खौरांगिरि जाबाय जेला बेखौ नों बोरै अभारकाम खालामनो हायो बिनिबो नोंहा मोनसे टेकनिक नोंनि सायाव नोंनो नों खालामनांगोन रैखाथि नोङो सोरबाया होफैनो हागोन बेबो नङा मालाबा जों गावनो गाव जुदि बुहुमखौ नायोब्ला बुहुमाव जारिमिनखौ नायबा नुगोन खौरांगिरिफोरनि सायाव गोबां मोनसे गाग्लोबनाय खौरांगिरिफोरनि जिउ खहा जानाय बे बिथिङाबो गैया नङा दङ बे बिथिङाबो गैया नङा दङ सैथोखौ फोसावनायाव सैथोखौ लोगो लानायाव मालाबा बिदि जायो नाथाय बिनि गेजेरावबो नों गावनि इथिक्सखौ नों अरथाबनानै थायोबा बे बाथ्रायानोसै गोनांथार जागोन आं गोलाव बुङो दिनैहाय जोंनियाव इलेक्ट्रनिक्स मिडियानि दरकार जादों प्रिन्ट मिडियानि दरकार जादों बेनिफ्राय जोङो कलामनिस्ट जोंनो नांगौ हारियाव दिनै जों बिसोरखौ बे लेभेलसिम सौहैनो हायाखै मिजिं खालामदों जायफ्रा दिनै डिजिटेल मिडियाजों लोगो जानानै दङ गाबोन समफोर नाजानाय थायोब्ला गोसोआव मोनसे गान्थि खानानै मोनसे टारगेट खालामनानै दावखोलाङोब्ला जों हयथ' बे लेभेलसिम बेसिम मोनहैनो हागोन आरो बेसिम सौहैनो हाब्लासो हारिया गेरेमसा जागोन खोमथा जागोन मानोना दिनै मेलेमनि दावहा आरो मेलेमनि दावहाया खौरां बिजोंनि गेजेरजोंनो नोंजों रिफ्लेक्ट जागोन आरो बे मेलेमनि दावहायाव जों देरहानांगोन आरो मेलेमनि दावहायाव देरहानांगौ जायोब्ला जोंनि लाइमोनफोर बिथांमोना आवगायबोनांगोन कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय बै लाइमोनफ्राबो नैबे लामाजों जों आवगायबोनांगोन बे लामाजों आवगायबोनांगोन आरो बे लामाखौ जोङो लानो हानांगोन आरो बिनि थाखाय साफ्रोमबो जोंनि डिजिटेल मिडियानि खौरांगिरिफ्रा जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ मोनसे एट्राक्सन खालामनो हानाय बेखौ दिनै होनांगोन अदेबानि दिनै साफ्रोमबो एसे एडभान्स जाबोनायखौ जों नुदों आवगायबोनायखौ जों नुदों फरवार्ड जाबोनायखौ जों नुदों बियो जोंनि थाखाय मोजां लैखोन